एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय जोंहा न'आव दिनै एसे फिसा प्रग्राम दं नालाय नोंथांमोननो शेयार खालामलांनो होननानै भिडिअ बानायलायबाय लोगोफोर जोंहा माने जोंहा न'नि माबाया सिजौ बिफाङा एसे देरबायबो नालाय 3 बोसोर जाबाय ओमफ्राय बेखौनो दिनैहाय गायस्लायनो नागिरदों आरोना गोदान गायनो नागिरदों ओमफ्राय गामिनिफ्राय दौरि फैदो आरोना ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअ बायदि लोगोफोर नै लोगोफोर बिफाङा देरथारबायमोन नालाय दायो दिनैहाय गायस्लायनोसै आरोना गोदान गायनोसै भिडिअ बानायना दोनखानोसै माने गोजौखौ देनां नायफिननांगोन नालाय देरनायखौ दाहाय गायनोसै सब रेडि खालामनानै लाखाबायानो मामोना सब रेडि माबोरैबा मोनदों ग्लासा गुलालानो सब रेडि फिथाइ सामथाइ गय सय सब जा बेटायाबो उन्दुगासिनो जोंहा नै बिबैमोननि रुमाव मालाय सासेया साहा लोंग्रोदो Thọc làm pin thau ra thọc làm pin rồi thau đâu rồi thau dàn theo bây giờ dàn theo à này sao giờ làm giả cái lưng lại sao giờ làm giả cái गोदान मानसि लाम जाबाय थायो गोदान मानसिखौ नायदों मालाय बिराद मोजां नायदों आबौआ पारिबा जोंनाव खोनानानै मार मोजां नायदों Isa harus lanen am deh, biar ceng mah tamuiku. Ini harus full nolubai yang. oh enggak Tahu bersih yang ni. Mereka matulin tangan, mereka nawi ni berapa isinya. Model ni berapa? Apa tak suai baik, kamu boleh kalau menunggu sih kamu pergi. Tidak. Belum bisa dua. Besok siapa ni sana? Kali. Tudan dulu, tudan. Mat tali kasih ke kata lagu ni. Tali langsung nasi. tul dong bayi firkanya dan faitawar kop apa ni? Ini serau dohai nama. Ini kita mana guys? Ini dia dia orang kita. Jauh ya pasti. Jadi. 그러면 사는 Bre, ibu nak kau bina? 이거 엄마가 산지 기용을 하는 거만. Dia mana agak kasih kita mana kau? Ore ibu siang di Santa ke makanan. Ore hai tangan ne jangkla. Ini mama mesti kau dan dia mesti pun.ผมด่าทุกวัน Ibu benang ni, ibu benang ni. Dan ni. มาโต๊ะ Oi kita dah kini ada kan jangba. Isi macam mana? 글로 인타간. คลิปนี้ด่าจะได้คลิปเช่นนั้นกันแน่ Hai mana? Hai mak kapsa sana. Hai mak kapsa dan sana. รับนั่นเนี่ยเลยเป็นดันที่นี่กี่แล้วนะ Rasanya gila ya. Bisa kau gini ya? Sini. Bisa kau gini. Pura. Jangan ada. Ini saya ikut nggak? Tempat musuh. Tunggu kan?
이제는 이렇게 가면 되는 왜니 우리 타 동태 이렇게 자는 해라 하네 같이 ring 버체 ring 버체 ring 버체 ring 버체 또한 어디 아파 서지기리 보라이 바투 능니 마우구마야 어라이 그투 능는 강내기리 능는 반내기리 능는 기안기리 능는 미단이기리 능는 저 안라니 이마하니기리 가시브 시민이 우드라이기리 또하야파 보라이 바투 또하야파 어홍라우리 또하 नै दिनै गोथार समबार सानखौ लानानै नैबे धोरोमसुला नखरा नों आफानि नेरसोन सिरदालायसे गोदानै गायसननो लानाय जादों नों आफानि नेरसोन सिरदालायसे दाननायाव लाबोनायाव गायनायाव थिनायाव माबाफोर दाय गोरोन्थि जालाङोब्ला नों आफाया निमाहानिगिरि निमाहा होनानै नैबे धोरोमसुला नखरखौ गोजोन सुखु लामाजों अरायसम दैदेन लांनांगोन खुलुमो नों बिफाखौ दहा जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय माथारां गसाइनि जय सोरजिगिरिनि अबंलावरिनि धोरोमसुला नखरनि नखर सोरांनि नखर गोजोननि जय आफा इसोर बोराइ tu kebar tu lebo. Dengan tanda yang siapa naik besu. Oi. Oi kan jo. Jo. Ni ke siapa mana pernah ni bang. Mà vậy thì system tự nhiên nhiều. Đây ni ni. Mà chạy đây, chỉ ngầu ga cái gì đâu cả năng ăn chút lẩu. Oi sih ni ni motor ya. Betul. Hey, mama lah ulle. 고나는 지가 말고 곤바 심은 잡는 고나도 이거 막. 아는 놈이 나는 아니 하도 타오로 그라 나는 그 아래 뭐 가야 되나네 그 판만 군이 그 짠난 गेजेराव गाना तुला गेजेराव 출라 사이다우. 그래서 가크나 이틀 타고 있다 뭐 가이그 뭐 가야는 군 판나냐 그러면 판나냐 Ra bước lại ra đây nha. 여기 뭐 해나 오시면 에 고통 사람이 사는 사시다래 그러면 Aku nak kena mau walau. 와라 Yêu nó tặng là xin 나 cơ mà. 그래 자고 자야나 Hana inga, Tặng đủ na. 나 임자가 hana inga bel na kena. 나는 뭐 해나 안 해봐 자고 뭐시 Ơi tặng cứ chụp cái này ổn, cứ chắc cái này ổn mà nó chắc 하는 거 뭐 해나 안 해. 나는 여기 가봐. 칸다 칸에 봐. 이제 하나 뭐 지금 플라스틱 든다 플라스틱. 아? 이거. 그냥 뭐인가? 플라스틱 든둥 바우자 그 무자네 알아. 아이, 코 어떻게 됐어? Ông bay thắt cơ, cũng thì chắc cái này ổn. ấy cái ta đây á, cái khi nhau đàn bạn nó rút khai á, trong group. 아주 거근데 맛 쪼는 군 판단이 한번 더 많은 거나. 러비오 사는 거 냄새 없는. 나이 왜 검사냐? 뭐 검사는 거? 그럼 사. 그럼 사들.
खुनु को बेना खुनु का ले खुन्दुङा हा नै नै इखो मेरे बापा इयाव खैथा खैबा खान र मेरे बापा ओं रिं के बाबा मेरे बा अरे ग्रुमन बेबा ओं बार के सिमन 그 자리에 소식해라 남자야 이십자 인자근데 엄청 나듯이 엄청 나나네 엄청 나그 랩 어레 팟 아그라게 간 어이 거 팟 이제 엄청 네 기운타 뭐 소나 군둥들 나 그래 소식 한자 그러니 또 소나는데 나 고스는데 나 좋아하는데 요 엄청 남았더라 베리미라 베리 김니자 바이 अरे दे मोनफै निंजोरो मोनफै निंजोरो ला अरे या एबार क्लिं देबार मोन थाम जासि एबार एबार खेबथाम जागोन दे नों लांल' आंदा थांबाय इयो नङाय दे लां फोजै बादे फोद एसे मोनबा जान जाबाय मोनबा जाबाय मेरेना दोनदो इजोरासो मेरेना दोनदो जोंनि गोसोआव दोननाय जै जों मेरेना दोन 알아. 저 애가 전화돼 우리. 아니야 네 네 그러면 뭐지? hôm nay này như hôm nay hùng nó hả này đi hôm nay bây giờ phải cô này bây giờ phải mà tầm anh những cái thứ sắp phân là nhiều nè rồi cho nên này 이 시에 너무 험하게 해요 한 nơi sẽ sau thằng na nhưng mà nơi sẽ không có nơi sẽ nơi nhiều ta nơi nhiều để yêu mình là ở sau mình là gì đi mẹ cũng không nói ra sẽ xóa ba mẹ là ăn lắm bộ 시집 구하야 너무 많다라 시오 고유 이란 비시 동을 ra vậy chào vấn đề xong là cái là khai đó rồi 이토네 이니프라이 연락에 사용 타건 아이식 산그 좋아 bây giờ phụ yêu phục bên người nhiều ta nhiều ta em chơi nó khai bài ba cái này cái bức hả tôi có khai nó số bài nó số bài 이는 quân sinh đan quân sinh đan nhưng mà yêu nó con nó thằng con đi làm nhiều nó làm tiếng nào thì số ba căn ơi miệng con nào sẽ biết cái bữa yên nào nào vậy là cái ra cái Korea này Korea đây yêu tiền yêu tiền yêu sao tiền yêu bao yêu bao cái này cái jadi sewa kalau mesti sewa kalau mau mengisi belum ada Baba itu aja punya udah no 어디 아파 서지기리 브라이 바투 레이디니 게르서 놓고라 능 아파니 녀석 시발이세 그다음에 가이촌느 그다음에 푸지는 시비는 온사이는 능 아파니 녀석 시발이세 그다음에 가이촌 나봐 자ते थाना दाननायाव खिनायाव लाबोनायाव माबो दायगोन जानो हागौ बिनि थाखाय बिनि मागिनि मालानि ना बि नखरखौ जों खालामनानै लांनो नांनानै जयै फैसा होयो जै जाबाय दाना जोंखौ बेलायाव दोनथ'नांबाय ओइ इखि दोनथ'नोसै दोननानै इखि दाननोसै थारमाने जों बरायनाय माबाया बरायनाया गिदिंथाव लालै सबे बरायोमोन ओइ लेमलांबायना गिदिंथावनायमोनबाथ' गेदेरद्राय हुसेमलांदों ओरै लुंदो माबा सिङाव हाखौथ' सोनो हायाखैना दानिया कालिदार जिबसासो दानबाय बेखौ नुदों थस बस्ता इखौ बै साथिखौ न'आव दोनहैनांगौ plastik mari खालामनोसै दा इखौ साइड दोनबाबो माइनावा जोंना गोजौआव 다투네 다투 자그 어연 돈데 일단에 다음에 뭐 다시 나나
दे नों माबा हमग्राला जिखुनु प्लास्टिक बरफ जाबाय फालिखानाय फिसा फिसा दानगो खेबसेनो दाननो हानाय नङा 이 온대 신나 온대 신나 온대 세그래요 내 이탕 세나고 봐 세나고 이탕 세나고 세나고 내가 셉다 와아 내 hombre 그리고 hombre 아니 이거 để là không Sai bị ác nó là chưa được. qua lâu hết là tiền Em bà khai Cái này là bột này. Ê, khai sinh sự. 예, on take ayo na. Eh mama yuk, uza bu mama. Giding bukan apa? Mà phải thứ này ăn thứ nhà hay à? Lấy ita ke na ita. Mua cái lăng thục. Ki koi bormana brom. 아니 저기 그라쳐 가지고 보는 거. 지나만 누가 지나만이. Itu dah siap-siap negara saya ini. Saya tak kira sasaran 잔도 이동할게. 아 이네. 아. Ya baru uza book lagi deh. Ah, ini mana? 그래 이제 맞나 봐. 그냥 내가 사실 Em cũng đi đó, bà sao bà bắt đi đi. 책 나오나 이제. Lên cấp. Lên là ổn bà. 우리가 그냥 쓰고. 뭐 카페인 배우래. 나 한숨 지나. 그 옆에는 숨지 하. 네, 잡죠. Ấy giờ rồi. 제가 당하네 사살 당. 나네 코다서 저 먹어야 저. 사내 보세요. 보세요. 저 나게. 이 그럼 칼이 니가 아이가. Đừng kìa. 이거 뭐 그냥 이봐. 같이 đi. 니가 이거 먹어. 아. 다시 내랑 lại không? 같이. 저 가는 거. À, đi đi. 하우. 저 가자다 그날. 뭐 우리 비시면 Cái mà bác hứa khi mà lấy lô phải rột cưa khi mà rột. Một ghi không thôi chưa được. 롯기야요. 롯기야. Ibu baik. Rồi nè. Rồi đi. đấy rồi sao vậy
एसे सिगाङाव जाबाय ग्रोब नालाय ग्रोब जाबाय ग्रोब मोनसेल' ना आदा मोनसेल' सायावल' सायावल' ना गेजेराव मारि नङाबा मोननै सुगा जाला हाजार मोननै सु बबे नाट क्लाबखौ नोंलाय अ रिगाव नांगोन ये साइकेलनिसो इयो kadang mak busutan lagi साइकेलनिसो इयो साइकेलनि Lima satu, siung siung. Para itu deh, so kada boleh bisa lagi anak. र Wah, betul nih. Itu kan yang kamu nih. पुरा कमप्लिट मावनासो Sudah nara. Oh, tanda. थागोन र' भिडिअ बानायगोन Untuk terus siap tukai. Ya, untuk terus siap tukai. Ini balang lagi. ओमफ्राय मोनलै जेरावसो Kita kangsi yang ayo. Ah, kasih. Kangsi. Đây đây. Ini na? Ah, Ah, kasih. Oke ini. buat lain dong. Sati. साफा जादोंसो Isi hal. Ketemu. Isi. Itu tadi kita. Anu. Salah. Sani beda salah boy. Isi ketemu ni hagam. Aku sih. Sudah boy. Ada mama Oh, baik. Guru dulu ada guru mama tidur ada Oh iya, hablang. 이보 해 뭐냐 신데나 이 봄내야 지금 그렇게 하게 Ăn ngập có thân đấy. Bakatah. Ini yang isi mana? Urusan hom kanan jadi. Ah, di, dia mau tak? Bakatah. 이틀에 탈라나나 이거 공부하는 거야? Này, sudah jalan này. Này, jalan phải này. Sudah jalan saya. Nah, ini sida naik. Ini sida naik. Sudah lah punya orang. Sudah jadi. Kue kilam nama itu tu. Kue mana ngah? Kue sanda tanah je. 산자hơi Kue 우리 sanda. 새우를 그리는 거 봐야 Siapa? Jangan deh. này để cô hạ phương Ini sudah dah yakin. Dah. Wah, ya aku.
जाथां गोजा फारसे आखिर खालामनो हागोन दे बे हाखौ ओरैनो फुरथिगो हा फुरथिना दिसो हा गांबो सिङाव होदो बालाखौ थुनानै এই শেখারা বিকেন্দে দেশো दिसो होलांदो हा गांखौ जुथा नोङो हायोबा बुंजोबो बेखौ सिङाव सार हा बालाखौ सायाव लागि मोजां खादोना नोंहा सिङाव गोजानखा बे बालाखौ दा सायाव होदो नालाय बेखौ दोनथ'बाय दिसो दिसो अरनानै थि गलायबाय उसुमा अरना थि गलायबाय बिराद এইকি যাইতে নাঙ্গন বাবা পৌঁছাইবা बेखौ खायनो जादों मा जा नाय खालि मोनगोन नाय बिस जादों जायाखै दां खोमा नायना हो ओमफ्राय गेजेरनि खुन्थियानि सिट दोननाय bisa-bisa tuh serangnya pengen lah Dusu, goreng dusu kau dia. kirain di sana Goreng dusu. iya untai ke buku Kontak betul betul. जाम्फै आखाइखौ जाहर saya di itu Ni sakit ni lagi. Siapa kalau? saya kami Eh, jom ni. Kerja. Semua di situ lah. Semua ni lah. Kita lah burian. Namu kalau kau, namu kalau lagi siapa lagi? जाबाय एसे दा जाखादो दे bangga mengenai Siapa hagam? Saya bawa apa beku jaya? Maka siapa hagam thanaku bos. deh oh untai gitu tuh lagi जाबाय होमबा Apa sebenarnya itu? hasil tuh udah nolai tadi Kita belum nalai. फाइनेलि गाइस साजायबाय बाथौखौ नैबे बसआ ये मेरी बेटा है फांगादों होनबासो Kah apa nang di? Mana kita tu sih? Jo, ni butuh dah, kamu jo. Jadi nasi deh. Ayo buat je, je. दे जिराय ज' ज'लाय आं ज'गोन दे ज'ग्रो Jo, bawa usap jo. बाथौ धोरोमाव बोलिनाङा बोलिनाया जों बोलिखाया फैना मानसिया होआ हारौबो होआ hari wahagan udah ini बोलिनाङा ibu yang lebar bosanनिफ्राय माबानि बै बाथ्राखौ दा बुंलांसिगोन आङो आच्छा बाथौ धोरोमनि गुबै इसोरा सासेल' नुवाथारि बोराइ बाथौ बिथांखौ गावनि गोसो गोरबोजों बोलि होनानै सिबिनांगौ अर्थात बिबाराथ' मोगथांसो ओरैनो बिबारा बिबारा नङाबाबो जायो जेबो नाङा गावनि गोसो गोरबोखौ बावनायासो आसोल बुस्थु होनना बुङो मिथिबायना जेरै जोङो मालायनि जिउफोरखौ बोलि होना बुथारबायो बेथ' इसोरा बोलि जाखाया इसोरा फिसा आंनो सोरजिदों आंनो मा नोंनि फिसाखौ बोलि जानो होनना बुंखायो गावनि गोसो गोथारै गावनि गोसो गोरबोखौसो बोलि होनाय बायदि गोसो होआब्ला सिबिनांगौ इसोरखौ बिदि होमबासो अननाय मोनगोन बाथौ बिथांखौ गावनि गोसो गोरबोखौसो बोलि होनानै सिबिनांगौ इसोरनि अराय अननाय मोनगोन इसोरा जुदि गावखौ बिफा हिसाबै गोसो गोथारै एगारनानै खुलुमबासो अरायबो मोनगोनथ' ओरै साज्रां आफानिखौ आंखौ खुलुमो माबायो होनबा गोसो गोरबो गोथारै बावाब्ला नों साज्रां गोसो आंबो लादों आंबो खुलुमोलै होनबा अननाय जाया जों बेखायनोथ' ओरैनो जोंखौलाय माथो अननायबो होआलै इसोरालाय
धोनिबो खालामा जाहा लोंनोबो मोना ओइ ना इसोरा बिदि हरा आसलते इसोरनि होनायखौ नुवा इसोरनि माबानायखौबो लांनायखौ नुवा इसोरादि माला नोङो थांजोब जागोन लोब लोब बारिगोन मिथिस'आ रावबो नंगौना बिदि आरो गावखौ रावखौबो इनाय दाख्लाम इनाया पाप जेनेबा हिंसा निन्दा मानसिखौ खालामनो हामा गेदेरखौ गेदेरखौ मान खालाम उन्दैखौ अन मानसि जितु जों अनलायनायासो जोंनि थांखि नङा नङा सासे दा न'खर जाबाय दा नोंसोर बिसि फिसा बिहामजो फिसा फिसा हौवा अननायानो जानांगौ आरो जाय न'खरा बिसि फिसाय अनलायनाय गैया बे न'खरा मालाबा न'खर जानो हाया लाखैबाबो थंख' जागोन दानि बिदि बाथ्राखौ बिलाया बिनि बाथ्राखौ लायाबा जा न'खरा थंख' जायो दे नों मानो बि दाय मावखो बेखौ मानो दिननिफ्राय गारदो अनलायना गोरोबनानै सोलिलांनांगोन फिसायनि बाथ्राखौ हिन्जाव लानांगोन हिन्जावनि बाथ्राखौ फिसा लानांगोन बिदि आरो बेनो धोरोमनि थार नेरसोन अरायबो सैथो बुं सैथोआनो धोरोमनि नेरसोन बे रावफोरानो जोंनि आसोल मालायखौ थगायनाय नासयनाय फाव फान्दायना बुंनानै मालायखौ हाखौ खोलैनाङा मालायखौ नासयनाङा मालायनिफ्राय मोननो लुगैनाङा बियो ओइनाय बै उपारालाया नायबाय थायो बे उपारालायासोथ' जों मानसिखौ न' सिङाव थाफानाबो बुंखुमानो हागोन रायखुमानोबो हागोन खावखुमानोबो लांनो हागोन खिन्थु बै उपारालाया बिदि हाया आं जेरावबो दं फिसाफोर न' सिङावबो दं नोंजोंबो दं नैयावबो दं थानावबो दं दुब्लियावबो दं दाखोर बारियावबो दं आं जेरावबो साग्लोबसार जेरै बारा साग्लोबसार बारा जेराव आं ओइ दाखोर बारि नोंनो होआ ओरैथ' होनाखै साना होनदों बे हाबायसियाव आं मानो दुमनोलै इथ' होनाखैना हा अख्राबो गुवार बाराबो दं हायाबो जेरावबो गादोबो खिदोबो हासुदोबो हायाबो दिनै बिसुमथि हिसाबै बिमा हिसाबै एख' आइडिया होनाखै हा बायदि सहाय सुलि जानो थिनदों मानसिखौ बायदि जों गियानखौ लानो हायाखै अख्राबो थिनबाय दं बाराबो थिनबाय दं दैयाबो थिनबाय दं हायाबो थिनबाय दं ओरैबायदि बुंनायल' बिथांखौ दबथायनायल' बुंनो गोनां जायो आरो ओरैनो नों देनानै बिराद लेथ्रा पायखाना बायदि सिङाव थांनांगोन ओरैनायाबो बिदिनो बे मैगं फुरियावनो सब नुलांगोन बे मानसिया मा खस्थ' मोनखो अरायालागि खिगु हासुगु रायजाब